हालामाव हाग्रा ओनसोलाव रायजो जानानै जों बेसेबांबा जार्लायाव गोग्लैदोंमोन। हानि फारसे जेबो मोनथाय गैयामोन। फरेस्टजों अनेक होखारजादोंमोन आरो लोगोसे बिदिनो जोङो आसामनि बिमा गदाय बायदि जानानै जों खुंजादोंमोन। जों जेबो मोनथाय गैयामोन। दा जोङो बे हाखौ जोंनि मुङाव मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय जे जोंहा सिगांनिफ्रायनो बेयाव हाग्रा ओनसोलाव रायजो जानायाव जेबो राहा गैयामोन, जेबो मोनथाय मोनाखैमोन। एबार बिटिआर गोरोबथानि उनावहाय खिजानि जोंनिया हायाबो फरेस्ट राइट कमिटियाव हाबबाय जेब्ला माबा मोनसे अनसुंथाइ मोनसिगोन बा लामा सामानि माबाफोर खामानिफोर सुबिदा खालामनानै होगोनखौ जों आसा खालामबाय। नामा जाला नामा बेफोरबायदि होननानै गोबां दुखु फोरमायदोंमोन। नाथाय माखासेफ्राबो गासिबो जाजोबगोन, जेबो सिन्था खालामनाङा, गासिबो बानायना होजोबगोन ओरै होननायाव दा माखासे दा लासै लासै बानायनायाव दा माखासे जाबोनाय लामाखौ जों नुनो मोनो। बे गोदान सरकारनिफ्राय लुबैनाया बेनो, जोंनि गामियारियाव बिथांमोना फैनांगौ, फैनानै गामियाव माबोरै रायजो जादों गामियारिनि मानसिफोरा, लामा सामाफोरखौ नायफैनांगौ, स्कुल माखासे भेन्सार दङ बेफोरखौ नायफैनांगौ। खुलुमबाय। बर'फोरनि गेजेराव दिनैसिम मोनथाम गोरोबथाया जानानै थांबाय। बिएससि, बिटिसि आरो दायो 2020 मायथाइयावसो जालांनाय 27 जानुवारि खालि जालांनाय जि बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथाया जालांबाय। जिहेतु मोनथाम गोरोबथाया जालांदों, बेनि सिगांनि मोननै गोरोबथायाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे बर' ओनसोलफोरा दिनैसिमबो जेबो सुबिदाखौ मोननो हायाखैमोन। नाथाय थांनाय बाराव 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जि बिटिआर गोरोबथाया जालांबाय, बे गोरोबथानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बिटिआरआव दाजाबदेरजानायनि जि बाथ्रा, बे बाथ्राया ओंखारनायखौ जों नुनो मोनदों। लोगोसेनो बेवहाय सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलनि बिटिआर गोरोबथानि मोनसे दफा बायदियै फरेस्ट डुइलार एक्ट 2006 जि आयेन, बे आयेननि गेजेरजों जे हानि मोनथाय मोननाय, बे मोनथाय मोननायखौ जोङो नैबे ओनसोलाव नुनो मोनदों। बे ओनसोलाव माखासे गामिफोरा दिनैसिम हानि मोनथायखौ मोननो हानायखौ जों नुनो मोनबाय। दा बेबादिनो नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय बेसेबां गोजोननाय दं आरो माबायदि मोनदों, बे समाव जों मिथिनो लुबैगोन। नोंथांमोना नै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जे हानि मोनथायखौ मोननो हाबाय, बेनि गेजेरजों नोंथांमोना बेसेबां गोजोननाय दं आरो मा फोरमायगोन? जोबोद मोजां बाथ्रा। दा बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नुजाथि फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। गिबियावनो जोंथ' माने सिगाङाव जेरैमोन, दा बे हाखौ बिथांमोना मानगोनां हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी आरो लोगोसे जोंहा CMआ प्रमद बर'आ, बिथाङा जोबोद मोजां खामानि मावनानै जोंनि बे एथबां बोसोर बे हालामाव हाग्रा ओनसोलाव रायजो जानानै जों बेसेबांबा जार्लायाव गोग्लैदोंमोन। हानि फारसे जेबो मोनथाय गैयामोन। फरेस्टजों अनेक होखारजादोंमोन आरो लोगोसे बिदिनो जोङो आसामनि बिमा गदाय बायदि जानानै जों खुंजादोंमोन। जों जेबो मोनथाय गैयामोन। दा जोङो बे हाखौ जोंनि मुङाव मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। जोंनिया माने अनसुमै एफारसि खोन्दो जोंनि गासैनिबो जेसेबां मुंफोर थिसन हरजादों गासिबो मोनफैजोबनाय जाबाय। हाखौ मोननायानो जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेतु हाखौ मोनाब्ला बा हानि मोनथाय गैयाब्ला जेबो सुबिदाखौनो मोननाय जाया, नैबे ओनसोलावबो जों बेबायदि सुबिदा मोननायखौ नुनो मोनाखै। बेयाव नोंथाङा मा बुंगोन? दाथ' बर्थमान मोननाया बावाखै। दा मोननानै जों मोनसे समाव मोजाङैनो सरकारा जोंखौ एसे नोजोर होनानै मोनफैगोन नामा जों आसा खालामनानै दं। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ, मिनिस्टार बिथांमोनखौ जों खावलायगोन जे जोंहा सिगांनिफ्रायनो बेयाव हाग्रा ओनसोलाव रायजो जानायाव जेबो राहा गैयामोन, जेबो मोनथाय मोनाखैमोन। एबार बिटिआर गोरोबथानि उनावहाय खिजानि जोंनिया हायाबो फरेस्ट राइट कमिटियाव हाबबाय जेब्ला माबा मोनसे अनसुंथाइ मोनसिगोन बा लामा सामानि माबाफोर खामानिफोर सुबिदा
खालामनानै होगोनखौ जों आसा खालामबाय। नोंथांमोना नैबे ओनसोलाव बिटिआर निफ्राय जि इएम दं चिफ दं बिथांमोनखौ फैजानो लुबैदों नामा? बिथांमोनखौथ' जोङो अराय खावलायो, बिथांमोना इसिबां मोजां खामानि मावबाय, जोंखौ हाग्रा बंग्रानिफ्राय जोंखौ बासायबाय, हा हु होबाय। दा बिथांमोना फैनानै जोंखौ एसे मोजाङै नोजोर होफैयोब्ला आरो माबाफोर खामानि गोदोसोना थानायफोरखौ नायनानै एसे एनै जोंनि ओनसोलाव सुबिदा होयोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनसिनगोन। जों अराय खावलायो बिथांमोनखौ, मोजां खामानि मावग्रा सुबुंखौ जों अरायबो खावलायो। नैबे ओनसोलाव मोनसे समाव जोबोद गुबुन गुबुन थासारिजों मोगा मोगि जाबोनो गोनां जादोंमोन, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बे खोथाखौथ' जोङो जारिमिन बायदि जाना थाबाय जोंनि बे हालामाव। जोङो बै समाव हाग्रा ओनसोलाव थानाय समाव आर्मि बिफानफोरजोंबो मै अमा बायदि होसो होसो सोरबा बुजादों, सोरबा जोजादों, सोरबा सोबादाव जादों, सोरबा नंखाय दायावनो लांजादों, जोबथेसालियाव दोनहैजादों। बेफोरबायदि जालांबाय। जोंनि हाग्रा ओनसोलखौ माने अरायबो गुबुन हारियाबो माने जोंखौ हाग्रा ओनसोलखौ नस्थ' खालामबाय बायदि बायदि होननानै सोंखारिदोंमोन। नाथाय माखासे दैदेनगिरिफोरनि जोंनो सुबिदा होनायाव बिथांमोना जोंनि माबा ट्राइबेल बेल्ट ओनसोल होननानै बुंनायाव जों सुबिदा मोनगोन आसायै जों फैनानै थाफैदोंमोन। दा जामारबाय, मोनबाय, जों जोबोद गोजोननाय मोनबाय। दा बेयाव माने बेखिनि हायाबो जोंनिया जाफुंनायखाय जों जोबोद गोजोननाय मोनबाय आरो इयुनाव जोंनि फिसा फिसौ गथ' गथाय बयबो मोजाङै मोजां बेयाव थांनानै थानो खाबु मोनसिगोन बायदि जों आसा खालामबाय। आरो लोगोसे बेफोरबायदि बे ओनसोलाव माखासे थालांनाय भेन्सार स्कुल बायदि बायदि माखासे जानानै दङ, बेफोर दासिमबो जेबो सुबिदा जायाखै। दा जों सानदोंमोन माने बे हाग्रा ओनसोलाव फरेस्ट राइट कमिटिया जुदि हा होआमोनब्ला जोंनिया बै भेन्सार स्कुलफ्राबो जाफुंनाय नङा, बा माबा मोनसे सरकारनि बिफानफोर फैनो गोनांफ्राबो मोननाय नङा, बेखौ जों मिथिखागौमोन। दा बिथांमोना गिबियावनो हाखौनो खालामग्रोनानै होनाय हिसाबै जों आसा खालामबाय जोंनि बै भेन्सार स्कुलफोराबो जाफुंसिगोन, बा लामा सामा बायदिसिना बायदि बायदि अनुष्ठान बायदिसिनाफोराबो जाफुंगोन होननानै जों आसा खालामदों। दा बिथांमोना बेबायदिनो बेफोरखौ मावनो हाबायब्ला इयुनावबो आरो बैफोर बायदि बायदि बिफाननि स्किम बायदिसिना लामा सामानि स्कुलफोरनि गोग्लैसोना थानाय धोरोम आफाद, धोरोम थानसालि बायदिफोरखौ नोजोर होनानै एसे मावफुंलाङोबा इयुनाव जोंनि बर' हारिया, इयुन जोलैफ्रा जों लोगोसे जोंबो एसे एनै मोजाङै सोलिलांनो हागोन, बेखौ आसा खालामनानै जों जोबोद गोजोननाय मोनगासिनो दं दायो। नंगौ, बिथांमोना मोनसे समाव नैबे ओनसोलाव जोबोद गाज्रि थासारिजों मोगा मोगि जाबोदों, बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायदों। लोगोसेनो हानि जि मोनथाय बेखौ मोननायजों लोगोसे बिथांमोना खावलायदों जे बिटिआरनि आथिखालनि जि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथां, लोगोसे दा बे समाव जोंहा आरो मोनथिनो लुबैबावगोन नोंथांमोननि ओनसोलाव नैबेयावहाय जि हानि मोनथायफोरखौ मोननो हाबाय, बेनि गेजेरजों मा लुबैदों नोंथांमोना? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर बावबाय। जोङो गोबां रोजा रोजा गोजोननाय मोनदों, मानो होनोब्ला जों सिगांनिफ्राय हानि जेबो मोनथाय मोनैखौ बहुद जोंनि गामि ओनसोलनि सनितपुर बासि माखासे रायजोफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदोंमोन। जागोन ना जाला, जोंनि हानि माबा हरनाया माथो दासिमबो जेबो प्रमान पत्रआनो फैयाखै। दा बे बिथिङाव उनावहाय लासैनो मिथिनो मोनबाय दे हानि माखासे कागज लेखाफ्राबो फैजोब्बाय। बेबायदि फैनाय होननाय खोनानानै जोंनि सनितपुर बासि रायजो राजा, जोंनि दिखियाजुलि एरियानि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों। आरो बेखिनियावनो माखासे सिगां फैनानै सोरनाबा थालांदों, सोरनाबा माबादों, दा बे थालांनायफ्राबो माखासे जायाखै नामा, जाला नामा बेफोरबायदि होननानै गोबां दुखु फोरमायदोंमोन। नाथाय माखासेफ्राबो गासिबो जाजोबगोन, जेबो सिन्था खालामनाङा, गासिबो बानायना होजोबगोन ओरै होननायाव दा माखासे दा लासै लासै बानायनायाव दा माखासे जाबोनाय लामाखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोना दा बिटिआरनि जि सरकार, बे सरकारनिफ्राय नोंथांमोना मा लुबैयो? दाथ' जों बे गोदान सरकारनिफ्राय लुबैनाया बेनो, जोंनि गामियारियाव बिथांमोना फैनांगौ, फैनानै गामियाव माबोरै रायजो जादों गामियारिनि मानसिफोरा, लामा सामाफोरखौ नायफैनांगौ, स्कुल माखासे भेन्सार दङ बेफोरखौ नायफैनांगौ,
जोंनि रायजो जानायनि बेलायाव बेनोल' गासिबो लामाफोरखौल' मोजां नायफैनांगौ, स्कुलफोरखौ नायफैनांगौ, माखासे गामिनि थानसालिफोरखौ नायफैनांगौ, आं बेखौ लुबैयो आरो। नंगौ बिथांमोना जिहेतु आथिखालाव दायो सरकार सालायबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोननिफ्राय फैनानै नैबेयावहाय ओनसोलखौ नायदिंफैनायखौ बिथांमोना लुबैदों। बे समाव जोंनि सिगाङाव फोरमायदों। दा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना नैबे समाव नैबे ओनसोलनि जि रायजो राजानि लुबैनाय बे लुबैनायखौ दिन्थिनाय जाबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।